गाइस लोगोफोर दिनै आंनि गोसो गोथार सिंनिफ्राय नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। आच्छा दिनैहाय रबिबार दुर्गा फुजा नङा होमबा? दुर्गा फुजानि जों खेला होनो नागिरदों। दा जों लायनो थांगोन बेयावहाय जेबो खेला होनो मोना आरो इसिबां मानि गिदिर खेला होनो मोना। खालि जों होगोन दा मा होनो दाउदैनि खेला होगोन। थिनालियाव थांगासिनो जों दा। बिदिबा नायलांदो स्टार्ट। नैबेबो लोगोआ सासे। फाइनालि जों थांगासिनो दङ। मोननोसै बारा गोजान गैला। ओरैखै थांनांगौ आरो सिम्पोल माने जेबो खेला गैया। गासिबो बुस्थुखौ लाखाजोब्बाय आरो बरियाना उनावबो दं नै। थ' नोंथांमोनहा नायलांदो गोसो होनानै। हागबाय थांगासिनो दङ। दा नोंथांमोनहाबो जुदि सोरबाफोर नुफ्लांबायदोंबा जोंनियाव गेलेदो। सोरनिबा साइकेल गोग्लैना दं नै। Naik kan bro? Ila ayy sila serai deh. Iwan sini bro. Ayy kurang ada dengan. Ya. Tahu bahai. Halo. Invista anda melai. Are me bola ina. Halo. Mana sih? Mana deh? Oi bahai. Lagu. Terus. Enjot kena enjot nih sama. Aja mana aja. Yang setengah. Uthau. Oi halo bahai. Oi ini orangnya bapak. Ayo. Sore nih bahai sore. Sini aku raksasa naik. Ini mana? Noi nama apa? Aceh. Deh. Hua. Itu naik jangan. Ayo masih smart bro. Sini salah woi bang. Anai. Udah. Satu, dua, sudah habis. Satu loh. Udah.